लोगोफोर दिनैना जोंनि रुमाव कारेन्ट गैया आरो तामिलनाडुआव बिदिनो मासाव सानसे कारेन्टखौ दानो आरो फुंनि 9टा बाजियावनो बे कारेन्टआ थांदो आरो फैगोन दायो मोनानि 5टा समाव थेवबो आङो भिडिअ बानायनो थाखाय नोंथांमोननो खबरफोरखौ लाबोनो थाखाय बिसनायावनो जनानै भिडिअखौ बानायबाय बिनि थाखाय नोंथांमोना उननि जि आंनि बेकग्राउन्डखौ आलाय सिलाय माबाफोर नुदों जानो हागौ बिनि थाखायनो आं ब्लारबो खालामना होदों। मैया जोङो दिल्लीयाव नुनो मोनो बे पुलिसफोरनि जितु गुन्डा टाइपनि बेबहार बे पुलिसफोरा जेब्लानो चान्स मोनोना गावसोरनि जि आखाइ दिखांनाय स्वभाबखौ जेब्लाबो गारा बियो इंराजनि समावबो जोंनि भारतनिनो पुलिसमोन भारतनिनो सुबुंमोन आरो बै इंराजफोरा भारतनिनो सुबुंफोरजों भारतनिनो मानसिफोरखौ गावथारहोयोमोन आरो मैयानि दिनावबो बै सरकारा जों जि पुलिसफोर दोङो जोंनिनो मानसि आरो जोंनिनो मानसिजों जोंनिनो स्टुडेन्टफोरखौ बुजायो खालि फरकआ मोनसेल' बै समाव इंराजआ सासन खालामबायदोंमोन नाथाय दानिया जोंनो सायख'ना हरनाय जोंनो भट होनानै देरहा होनाय जोंनिनो मिनिस्टारफोरा जोंनिनो गामिनि जोंनिनो टाउननि जोंनिनो राज्योनि स्टुडेन्टफोर आरो स्टुडेन्टफोरा मा बिदिमोन बिसोर कुनु आतंकबादिथ' नङा बिसोरथ' कुनु जंजाथि लानानै बा राइफल लानानै AK-47 लानानै बिसोरो गावलायलायनो फैयाखैमोन सोरनिबा आखायाव संबिधान दंमोन सोरनिबा आखायाव बे जोंनि भारतनि फिरफिरा दंमोन आरो सोरनावबा बिबार दंमोन पुलिसनो जायफोरा थखन लानानै बुनो होसोबोदोंमोन बिसोरनो बिबार जासिदोंमोन नाथाय बै मानसिखौबो बुदों मैया ओरैबायदिबो जोङो नुनो मोन्दों संसद भवननि जेब्ला खाथियाव मोनहैयो बै CISFफोरा राइफल लानानै बा AK-47 लानानै माने जेन गेटखै हाबफैबानो गावथारजोबगोन ओरैबायदि बेबहारबो जोङो मैया नुनो मोन्दों गोबां सुबुंफोरनि खर'आव बुनाय आखायाव बुनाय बा गोबां जोङो बेफोरबायदि सिचुवेसनखौ नुदो आरो जों ओरैबायदिबो दा जेनजिफोरनि जि दा जुगनि गथ'फोर नुदो जाय बे पुलिसनि बुनायाव गियालासेनो बेयाव गसंनानै बुबाव गावथार आंखो खाफालाव गाव बेफोरबायदि होननाय माने जोङो लेडिसफोरबो नुदों बिनिफ्राय नोंथांमोना मा बुजिदो दिनै सरकारा मा दिगाव थांबाय दोङो बेखौनो जोङो बे भिडिअआव एसे रायज्लायगोन मैयानि गासै प्रटेस्टनि गासै डिटेल्सै दिनै बे भिडिअ थ्रुयै आङो नोंथांमोननो खोन्थानो नाजागोन भिडिअ एसे मान गोलाव जागोन थेवबो आसा खालामो नोंथांमोना भिडिअआव लास्टहालागै थाबाय थागोन जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो लोगोसे भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव बे प्रटेस्टआ मास मोनसे सिगांनिफ्रायनो जाबायदोंमोन जेराव सरकारा सानदोंमोन जे बेयावलाय खैजोन मानसि जागोन नाथाय बिसोरो बावगारदोंमोन जे कक्रसनि पावारा जाय कक्रसआ जेमान गेदेर मिसाइलनि बमावबो थैया मैया जेब्लानो बे कक्रसफोरखौनो होननोसै आङो बे स्टुडेन्टफोरखौ जेब्ला बुग्लि सुग्लि बिसोरो मेंनानै न'आव थां माने डिउटिनिफ्राय जोब्बाय नालाय बिसोरो न'आव थांनो होननानै पुलिस स्टेशनाव थांबाय थानायाव आखाइ खबै खबै बिसोरखौ वेलकाम खालामो बे छात्रफोरा जे बिराद मोजां खामानि मावदों नोंसोरो बिराद गौरबनि खामानि मावदों नोंसोरो जोंखौ बुनानै लासिं सिं जानानै खर'खौ सिंखिजा खालामना बिसोरो स्टुडेन्टफोरनि सिगांखैजा थाबायना थाङो आरो आं बेयावनो गेजेराव मोनसे बाथ्रा बुंनो सानदों बे पुलिसफोरा दि मिथिगौ जोङो बिसोरनि डिउटि बियो नाथाय ओरै आखाइ हेगार हेगार बुनांगौआथ' डिउटि नङाना नोंथाङा सिगिनो हागो बा नोंथांनि फिसाला फिसाजोफोराबो माब्लाबा बेफोरबायदि फरिखायाव एग्जाम होगोन नोंथांनि फिसाला फिसाजोआबो माब्लाबा बेफोरबायदि सुइसाइड खालामबा नोंथाङा मा खालामगोन अब्ला सोरनि सिगाङाव थांनानै नोंथाङा गाबहैगोन दिनै बे स्टुडेन्टफोरा जमा जादों बै सिस्टेमनि थाखायनो दिनै सिस्टेमा ओरैबायदि अबस्था जालांदो जे रावनिबो खोनासङा रावनिबो मानिया गावसोर जि इच्छायखौनो मावदो बिसोरलाय मा 60-70 बोसोरनि बोराइफोर साला गाबोननो थैलांगोन बिसोरो
बिसोरनि उनाव एख' टेनसन गैया थाखा फैसानि अभाब गैया नोंथांनि आंनि थाखाफोरखौ लुथि लुथि जाजोबदो खामानि दामानि एख' मावाखै जोंनि हादोराव जेसेबां स्कुल बन्द जादो नोंथांमोना खोनाबा आसरित मोनगोन जेसेबां दिनै प्रटेस्टआव बे आर्मि पुलिसफोर लगायदो बेखिनि आर्मि पुलिसखौनो जुदि मोजाङै बिसोरो गामि गामि बा गलि गलि लगायबाथाय दिनै भारताव इमानबो जायफोर उन्दै उन्दै गथ'फोर रेप जागासिनो थायो उन्दै उन्दै हिनजावसाफोरनि सायाव जाबायदि अत्याचार जाबाय थायो बैफोर जानाय नङामोन खिन्थु बिसोरो दिनै ओरैबायदि गुलामियाव हाबदोना बे पुलिसफोरा एकदम बिराद मुगैथावनाय आसलते होननो थाङोबा बे पुलिस साख्रिखौ मावनोनो नाङा ओरैबायदि माने मोजां मानसि जुदि सोरबा पुलिस साख्रियाव हाबदोबाथाय बे बारा दिन तिस्तिया इनाबो मेन्टेलिटि माने प्रब्लेम जालाङो माना पुलिसाव ओरैबायदि मेन्टेलिटिनि मानसिफोर दङो जायफोरा सुबुंफोरखौ बुनो बा बुथारनो एसेबो माने बियो साननो दरखारानो गैया नोंथाङा आंहा सोरखौबा बुबाथाय बा सोरखौबा एसेमान गोसा नांबाथाय जोङो सरि बा बिखौ बिलिरनानै होयो बा माबाफोर बाराद्राय दुखु मोनबाय नामा जोङो सोंफिनो खिन्थु बे पुलिसफोरनि सभाबखौ मैया नोंथांमोना नुनो मोन्दों जोंनिनो भारतनि गथ'फोरखौ जोंनिनो अधिकारखौ नागिरनायाव बे पुलिसफोरा जि माने मेगनाव आलौग्रा गेस दोङो बेफोरखौ हेगारना होदो पुलिसानो निजेनो अन्थाइजों खुबैनानै निजेनो माने खोन्थिनो नाजादोंमोन जे बिसोरो अन्थाइ खुबैदो बिनि थाखायसो बिसोरखौ बुनाय जादों सिगांनो बायला सिला गारिफोरखौ लांनानै लामाफोराव दोनहैनायबो भिडिअ किसुमान सिगाङाव नुजाफैदो जे जाहाथे उनाव होननो हागौ जे गथ'फोरा फैनानै बे गारिफोरखौ सेफायदो एक्चुअलि बिराद साइलेन्टै बिराद पिसफुली बे प्रटेस्टआ जादोंमोन आरो बे प्रटेस्टखौ सिगांनिफ्रायनो सरकारा जुदि एसेमान रायलायफैबाबो एसे छात्रफोरा सन्तुष्ट जागौमोन नाथाय बिसोरो मा खालामो साननै सिगां बै सनम वांचुकखौ बिसोरो किडनेप खालामना लाना थाङो आरो बिनिफ्रायनो बे गथ'फोरा जेसां जानो गोनांमोन खालि प्रटेस्टआथ' जाखानो गोनांमोन नाथाय जेसां जानो गोनांमोन इनिख्रुइ माने ट्रिपल सुबुंफोरा गामि गामिनिफ्राय जाय जेरै हागो फैदो आरो फैनानै बे दिल्लीयाव ओरैबायदि अबस्था जायो जे पुलिसा कन्ट्रल खालामनो हायाखै नोंथांमोना जोङो मैयानि जि प्रटेस्टआव ओरैबो नुनो मोन्दों जे पुलिसफोरखौबो होसो होसो बुनाय जोङो नुनो मोन्दों नाथाय बेफोर भायलेन्सआ सोरनिफ्राय जादों बे भायलेन्सआ सोरनिफ्राय जादों बेफोरो गासैबो बे सरकारानो दायित्व नाथाय बे सरकारा दायित्व बेयाव लानो दिनै 22 जन सेंग्राफोर लाइमोनफोर नीट एग्जामनि जिथु पेपार लिक बिनि थाखाय बिथांमोना निजेखौनो सुइसाइड खालामदों बिनि दायित्वखौनो बिसोरो लायाखै दिनै पहलगामाव 28 सुबुंफोरखौ जाय किसुमान गोदान हाबा जाजेननाय बा किसुमाना सोरबा उन्दै गथ'नि बिफा सोरबा न'खरसे मानसिनि सासेल' फिसाला बिदि मानसिफोरखौ गावथारनानै गालांदो दिनैसिम बिनि कुनु तदन्त गैया बेफोरखौ होबथानो बे पुलिसफोरा गोहो गैया बेफोरखौ होबथानो बे पुलिसफोरा गोहो गैया बे पुलिसफोरा गोहो दोङो जोंनिनो हादोरनि जोंनिनो सुबुंफोरखौ बुथारनो बुनो बिसोरखौ अत्याचार खालामनो नोंथांमोना बे पुलिसफोरखौ मा बुंनो सानो कमेन्ट बक्सआव लिरहर लोगो मोनगोन बेफोरबायदिनो इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गोजोन्थों।